अलरेडि आङो जा जोंनि खुद्रिनाय जोंनि हान्जाफोर दङ बिथांमोनजों सावरायबाय आरो बिथांमोना मोनसे जोंनो टेबोल होदों मा होनो टेबोल बानायना होदों डेटा बानायना होदों बे डेटाखौ जोङो नायबिजिरदों आरो जोंनि गभर्नमेन्टनि आरो बिथांमोननि जा होनाय डेटा बे मोननैखौ नायबिजिरनायनि गेजेरजों खोब गोख्रैनो समस्याखौ समाधान खालामगोन आरो रायजोफोरनि लुबैनाय बिदिनो जागोन बेखौ जोङो सावरायगासिनो दङ आरो फैगोन साननैसोनि गेजेरावनो आं बिथांमोनखौबो लिंहरनाय जागोन आरो नोंथांमोननि मिडियाजों बेखौ फोरमायहरबाय बिथांमोननोबो साननैसोनि उनावनो आं बिथांमोनखौ लिंहरगोन दा जोङो ज' जानानै बेसेबांसिम दोनब्ला मोजां जागोन बारायनाया बारायखानांगौ मानोना बारायनांगौ होननानै आं बेखौनो बुंदों जोङो इन्टारनेसनेल लेभेलनि जुदि जोंनि नेसनेल पार्क मोननै रायमना आरो जोंनि जा मा होनोमोनलाय मानास बे मोननै नेसनेल पार्कखौ जोङो इन्टारनेसनेल लेभेलनि लांनो थाखाय जों गावनो सेल्फ डिपेन्डेन्ट जानांगोन बेनि थाखायनो बेखौ एसे बारायनांगौनि गोनांथि दङ आरो बेवहाय इन्डिपेन्डेन्टलि गभर्नमेन्ट अफ इन्डियाया पावार होखायो बे थांखिजोंनो प्रिन्स एरियानि गासैबो रायजो राजाजों सावरायनानै जों बेखौ बानायगोन बेखौ आं बिथांमोननो आस्था होबाय आरो अलरेडि जों सावरायबायबो दंखायो बे मोननै मानास आरो रायमनाल' नङा जोंहा वाइल्ड लाइफ मोननै दंबावो चक्रशिला आरो बरनदि बे मोननैखौबो माबोरै जौगाहोनो हागोन बे थांखि जों आवगायबोगासिनो दङ। नोंथांनो थांनाय बावैसो उदालगुरि जिल्लायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर ट्राइबेल ओनसोलाव थानाय माखासे गुबुन गुबुन जाथिफोरनो हा राननायनि मोनसे सर्सा सोलिदोंमोन बियो बेसेबांसो आरो बिथाङा बुंदों 2003नि जायफोर सिगां थादों बिथांमोना हानि मोन्थायखौ मोनगोन नाथाय उनाव फैनाया मोनो बिनि सायाव माबायदि खेंफोरथिनो सानो नोंथाङा 2003नि 10 फेब्रुवारिनि जा नैथि बर' एकर्ड बे एकर्ड बायदि हानि मोन्थायखौ बनाफाइड साफ्रोमबो मोनगोन खिन्थु बिदि बनाफाइड होननानै ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि सिङाव ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआ जोनोम जानायनि सिगांनिफ्रायनो जायफोरा दङ बिथांमोनासो मोनगोन ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआ जोनोम जानायनि उनावसो जुदि सोरबाया बनाफाइड होननानै बुंनो नागिरोबा बेयो एस पार दा नर्म्स मोननाय नङा स्पष्ट खोथा हनुमान हार्डवेयाव नोंथांनि गोनां मुवा बेसादफोरखौ गोबाङै मोननो हागोन बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि सिङाव थानाय मानास नेशनेल पार्कनि साखाथि मायंपारा गुदिली बाजाराव गोदानै बेखेवबाय हनुमान हार्डवेयर मुंनि गंसे हार्डवेयर गला बे गलायाव बाला अन्थाइ इटा सिमेन्टजों लोगोसे टिन चेयार डाइनिं टेबोल प्लाइबोर्ड न'आव फुनग्रा गाब आरो हार्डवेयरनि गुबुन गासै गोनां मुवा बेसादफोरखौ बाङाइ बेसेनावनो मोननो हागोन नोंथांनो जुदि बेफोर गोनां मुवा बेसादफोरखौ गोनांथि जायोब्ला नैबे मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामदो मबाइल नाम्बार 9394712499 नोंथांनो गोनां जानाय हार्डवेयरनि मुवा बेसादफोरखौ हनुमान हार्डवेयरआ जगायनानै होगोन बायदि बिथिङाव रोंगौथि गोनां गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गावगावनि बायदि रोखोमनि रोंगौथि दिन्थिनो थाखाय लानानै फैदों माल्टि टेलेन्ट रियेलिटी शो बड'लेण्ड एशियान कालचारेल डेभेलपमेन्ट CS लिमिटेडनि बानजायनायाव फैगासिनो दं बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 फैगौ 25 जुलाइनिफ्राय जागायनानै 21 आगस्तसिम रायजोनि दाब दाब जायगाफोराव खुंजागोन बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि अडिशन 25 जुलाइआव धेमाजि आरो बिश्वनाथ 27 जुलाइआव गलाघाट आरो कार्बि आंलं 4 आगस्टआव तामुलपुर 6 आगस्टआव सनितपुर आरो उदालगुरि 12 आगस्टआव बाक्सा 19 आगस्टआव चिरां आरो 21 आगस्टआव क'क्राझाराव बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि अडिशना खुंजागोन जायफोर बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 आव बाहागो लानानै गावगावनि बायदि रोखोमनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय बाहागो लानो गोसो बिथांमोनहा नैबे मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन मबाइल नाम्बार 8399890945 9101102339 आरो 9577573499 बादायनो थाखाय रेजिस्ट्रेशन खालामनाया सोलिगासिनो दं थाबैनो होखानाय मबाइल नाम्बाराव जगाजग खालामदो